बहुद बे खैलाजुलिनिफ्राय ओरै माबानिफ्रायनो आरो गाब्रु दै सेरनिफ्रायनो थांलाय फैलाय जायो आरो बेयाव 40 जनसो थाङो गथ'फ्रा स्कुलाव औ ओमफ्राय आरो बिखैनिफ्राय मानसिफ्रा बैयाव सानैसो थाङो आरो बिराद खस्थ'यै थाङो ओमफ्राय खस्थ'खासै आरो बाना बारहोलायदों आरो दैज्लाङावथ' जों नुदों आरो जोंनि मेगन सिगाङाव नुदों जाय लामाजों माइनावस्रि आरो सारिदुवार बेयो मोनसे थांलाय फैलाय लामा जितु माइनावस्रिनिफ्राय सारिदुवारसिम मोनसे थांलाय फैलाय लामा जिहेतु बे लामाजोंनो फ्राय 100निबो गामि 100थानिबो बारा गामिनि रायजो राजाफ्रा बेजोंनो थांलाय फैलाय खालामो जितु खैलाजुलिनिफ्राय माइनावस्रि फारसे थांनाय माइनावस्रिनिफ्राय खैलाजुलि फारसे थांनाय नैबे लामानि गेजेरजोंनो नैबे लामानि बिखानिजोंनो जितु रायजो राजाफ्रा थाबायलाङो आं बे समाव दंफैयो खैलाजुलि हालामनि जितु सोनाब मानस्रि हालामनि जितु नै मोनसे दलां जाय दलांनि अबस्थाखौ नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे गोबां खस्थ'नि गेजेरजों रायजो राजाफ्रा नैबे लामानि दलंखौ बारनो गोनां जायो जितु रायजो राजाया सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनैयाव जितु रायजो राजाफ्रा गावनो औवानि दालां बानायनानै मोनसे हान्थामेलानि थाखाय थोजासे जथेस्थ' बिथांमोना बानायना लानो गोनां जादों बे समाव नायोब्ला नोंथांमोना नुगोन जितु सा अरुणाचलनि खाथि जितु मोनसे दलं जाय दलङाव गोबां बायख्लानाय सोनाब मानस्रि दालां बे मानस्रि दालांनि जितु दैमाया गोबां समनिफ्रायनो जितु बायख्लानानै थानाय गोबां रायजो राजाफोरा खस्थ' मोनदों बे समाव आं मिथिनानै लानो नाजागोन आंनि खाथियाव सासे ओनसोलनि सासे सुबुं दङ बे रानिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु गोबां नै मोनसे खस्थ' मस्थ'नि गेजेरजों रायजो राजाफ्रा बिराद खस्थ' जायोलै दैज्लाङावनो बिराद खस्थ'द्राय जायो आरो जोङो रायजो राजाया बिराद खस्थ'थार जितु बियो दालां बेसेबांसो रायजो राजाफ्रा नैबे दालांजों थांलाय फैलाय खालामनो बहुद बे खैलाजुलिनिफ्राय ओरै माबानिफ्रायनो आरो गाब्रु दै सेरनिफ्रायनो थांलाय फैलाय जायो आरो बियो बेसेबांसो सुबुंफ्रा थांलाय फैलाय जायो ओरैनो 1000 जनाथ' जाखाबाय थायो दिनाव जायो थांलाय फैलाय जाबाय थायो दा रायजो राजाफोरनि रायजोनिफ्राय सरखारनिफ्राय माबाफोर मोननो खावलायगोन माने सरखारनिफ्राय दा माबा मोनसे फैबाथ' मोजाङानो जोङो खस्थ'नि थाखाय इमान खस्थ'खौथ' जों सोलिबाय थानो हाया नालाय बेमार आजार लाङोब्ला माबोरै लांनो गोनां जायो बिराद खस्थ' लांनांगौ जायो बिनि बेखौ माबोरै बारहोगोन नोंथांमोना बेखौ बाननानै बारहोनांगौ जायो आरो बाननानै बारहोनांगौ जायो आरो थांलाय फैलाय स्कुलनिबो बिराद खस्थ' स्कुलनिबो गथ'फ्रा बिराद खस्थ' मोनो जितु बे दैमानि दालाङा जितु गोबां जोरा बेसेबांसो रायजोफ्रा खस्थ' मोनो माबायदि खस्थ' बहुद खस्थ' मोनो दे बेयाव 40 जनसो थाङो गथ'फ्रा स्कुलाव ओमफ्राय आरो बिखैनिफ्राय मानसिफ्रा बैयाव सानैसो थाङो आरो बिराद खस्थ'यै थाङो जितु दैमाया गोबां देरबाथाय खस्थ'खासै आरो जितु बे दलङा बानानै बारहोनांगौ जायो गथ'फोरखौ बानानै बारहोलायदों आरो दैज्लाङावथ' जों नुदों आरो जोंनि मेगन सिगाङाव नुदों आरो गथ'खौ बानानै बारै बेफार फालांगियाव बिराद खस्थ'थार माबोरै थाङो माबोरै बाना लाङो एसे बानना लाङो ओमफ्राय बैयाव गारि दं नालाय इसिम दोनफैबाय ओरैनिफ्राय बानना लांसिगोन आरो बे बायै सोरबा बायदि हिनजाव मानसिफ्राथ' बाना लांनांगौ जायो आरो बिराद खस्थ'यै नंगौ जोबोद खस्थ'नि गेजेरजों रायजो राजाफ्रा नैबे राङापारा बा खैलाजुलि हालामनि रायजो राजाफ्रा बेबायदि खस्थ' भुगिनानै दङ जि बुस्थुखौ जाय भुगिनाय नुथायखौ नुयोब्ला नोंथांमोना जोबोद दुखु बा खस्थ' मोनगोन जिहेतु नैबे दालां जिहेतु मोनसे अबस्थाहीन जे बुस्थुजों थांलाय फैलाय जोबोद गिथावना मोनसे लामा जे लामाजों नोंथांमोना बारोब्ला जोबोद साननाय हनायनि गेजेरजोंसो बारनो गोनां जागोन बे जाबाय ढेकियाजुलि समस्तिनि सिङाव थानाय मोनसे गामि जाय समस्तिया गोदान नैबे डिलिमिटेसननि जाखांनायनि उनाव नैबे ढेकियाजुलि समस्तिजों दाफा जादोंमोन दा बे समाव गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' मोननायखौ नुनो मोनदों